हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल खन्थाइ गयारि। नै जोंहा बोराय फैनायनि हासबेन्ड फैनायनि दाउला थिनानै दोन्दोंमोन आरो दाउलासो होनफ्रांलायलांबाय। दाउ थिनानै दोन्दोंमोन आरो गाव फैबा जानो होननानै, माने बोरायराय जाथारबाय आरो जा गोबाव जाबाय। दाख्लै खनसे फैगासेयावनो जानो होनना दोन्दोंमोन आरो, ओमफ्राय दाख्लै जालाङासै नालाय, ओमफ्राय नै नेक्स्ट खनसे फैगासेयावसो जानाय जाबाय नालाय, नै दाउलायानो बेहेरा जानानै थागुलायबाय आरोना। बांद्राय बेहेरा जाबाथाय दाउआ थावाना, मोदोमा गोरा जायो, अरनो हाया जायो। थ' बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ। नायनानै मोजां मोनोबाथाय लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर। आंनिया साबस्क्राइबानो बारायनो रोङा, बहुद गोबाव जाबाय, बेनो बे रावबो हेल्प खालामा। भिडिअखौनो लाबोनो सोलाबा नालाय, गोबावजों खनसेल' लाबोनो हायो। माथो खालामनो, उफाय गैया आरोना लोगोफोर। टाइमानो मोनाबा बबावथो थांनो बबावथो मानो, गोदान कन्टेन्ट लाबोनो हाया। हरगासिनो सर गैलाहाय। हे भगबान, बिब'आ दोनदों आरो बेया लादों। मामा फैदो मामा फैदो। मनाखौ आजावनांगौनो। जाबाय फैदो, फैदो। आबाव है नांगोन। फैदो। था होनदो मा? था होनदो। फैदो। औवा थांसै, फैदो था होनदो। फैदो। मा लाखो? बुरजा लाबाय। खौबो लाबाय नै। क्यों ना है ना আহিব लानाया फैबाय थाखायो जोंहालाय। र' माबा नायबावनां, नै पतन्जलि हानि जि मोजां दं, बेखौ लाथ'ला, आंनाव दंखायो। बे हासमलासो, बेखौ नाङा। नै राजकिटआ सयाबिन। बेना प्राइसआ बेसेबां नायनांगौ र'। हा माखौ? मा बिलाय? गरम मसालासो, बेखौ नाङालै। बासिनो गोरोङा नायलाय। माखौ लाबावगोन मा? जा थाव हानबावबायसो हनै। जाबाय ने मा ने? जाबायलै नांला ने?